28 जुलाइयावहाय मोनसे एडभार्टाइजमेन्ट ओंखारदोंमोन टेट क्वालिफाइड कैंडिडेटफोरनि थाखाय आरो बेवहाय टोटल पोस्टआ 427 पोस्टमोन बेवहाय ओमफ्राय बे पोस्टखौहाय टेट क्वालिफाइड कैंडिडेटफोरनि थाखाय होनाय जादोंमोन बेवहाय एनसीटी गाइडलाइन्स हिसाबै एप्लाइ खालामनायनि सुबिदाफोर दंमोन नाथाय बे पोस्टखौ मा खालामखो बे पोस्ट एडभार्टाइजमेन्टखौ केन्सेल खालामनानै टेट क्वालिफाइड कैंडिडेटफोरनो होआबालानो सिरियैहाय 1999 नि कैंडिडेट आरो 6 month कन्ट्राक्चुअल टीचारफोरनो डाइरेक्टली अपॉइंटमेंट खालामदों दा जों बेखौ खबर मोननानै सिरि खबर मोननानै जों बेनि सायाव आरटीआई मारिनाय जादोंमोन आरटीआई मारिनायाव जों ओरैबायदि क्वेश्चन खालामदोंमोन जे 427 पोस्ट जानाखि एसआईयू एप्रुवल मोननाय दंखायोमोन बे पोस्टआ अबहाय गोमाखो बे पोस्टनि रिक्रुटमेन्टखौ सोरनो होखो बा सोरनो अपॉइंटमेंट होखो होननायाव डाइरेक्टरनिफ्राय रिप्लाइ फैदों आरटीआई होनायावहाय बेवहाय नो एडभार्टाइजमेन्ट नो नटिफिकेशन बेबायदि होननानै रिप्लाइ होदों अब्ला जों मिथिनो मोनबाय जे विदाउट नटिफिकेशन एडभार्टाइजमेन्ट माब्रै अपॉइंटमेंट खालामखो बिथांमोनखौ दा जोंनि क्वेश्चना बेनो जे बीटीसी आवहाय दिनैहाय गोग्गो सोलोंथाइ होनायनि जे बाथ्रा बुंबाय थायो क्वालिटी एडुकेशननि बाथ्रा जे बुंबाय थायो जेबो थाखा लानायनि खोथा गैया जेबो इलिगेल गैया होननानै जे मिडियाफोरनि सिगाङावहाय खोथाखौ बुंबाय थायो जे बीटीसी गभर्नमेन्टआ अब्ला जों बेवहाय सन्देह फैयो जे सिंजों माबा मोनसे इलिगेल सोलिखुमानानै दङ दा बेखायनो जोंनि टेट क्वालिफाइड एसोसिएशननिफ्राय बेयो मोनसे गोख्रों दाबि जे बे इलिगेल भाबै जे अपॉइंटमेंट होनाय दङ बे अपॉइंटमेंट होनायखौ बन्द खालामनांगौ आरो जानाखि फैबाय थानाय एसआईयूनि एप्रुवलनि थाखाय प्रपोजाल हरनाय 1216 टा पोस्ट दङ आरो मोनसे 667 टा पोस्टनि थाखाय एसआईयू एप्रुवलनि थाखाय हरनाय दङ बे एसआईयू एप्रुवलनि जानाखि एडभार्टाइजमेन्ट जागोन एप्रुवल मोनखांनायनि उनावहाय बेवहाय जुदि माबाफोर जुदि जोङो इलिगेल मोनोबा एनसीटी गाइडलाइन्सखौ फलो खालामाबालानो सोरबा कैंडिडेटफोरनो जुदि हुकुमानो सेस्था खालामदोंब्ला जों बिनि थाखाय गेदेर मोनसे मास गेदारिं प्रग्राम लागोन आरो हाई कोर्टनि हेफाजाब लानो गोनां जागोन बेखायनो जोङो बीटीसी गभर्नमेन्टनिसिम गुरै खावलायहरनाय नोंथांमोनहा जानाखि बीटीआर आवहाय 19,000 निख्रुइ बांसिन टेट क्वालिफाइड कैंडिडेट दङ बिथांमोना थाबैनो रिक्रुटमेन्ट होनांगौ बे जोंनि मोनसे दाबि आरो जानाखि 6 शेड्यूल टेट खुंबाय स्पेशल टेट खुंबाय आरो बे 6 शेड्यूल स्पेशल टेट खुंनायनि गुबै थांखियानो जादोंमोन 2023 आवहाय मोनसे एडभार्टाइजमेन्ट ओंखारनांगौ बे खोथा दंमोन नाथाय 2023 आव एडभार्टाइजमेन्ट ओंखारा दा नै डिसेम्बर मान्थनि जोबनाय मान्थ फैबाय बे जोबनाय मान्थनि गेजेराव जुदि एडभार्टाइजमेन्टखौ होनो हायाब्ला अब्ला 6 शेड्यूल स्पेशल टेट खुंनायनि ओंथिया अबहाय थाखो बे मोनसे गेदेर सोंलु बेखौ बीटीसी गभर्नमेन्ट मानव गेदेर प्रमोद बर' बिथाङा बिनि रिप्लाइखौ होनांगौ जे 6 शेड्यूल टेटखौ मानि थाखाय खुङामोन जुदि टेट क्वालिफाइड कैंडिडेटफोरनो जुदि एपॉइंटमेन्टखौनो होनो हायाब्ला बिथांमोनाथ' खुंनायनि गोनांथियानो गैयामोन बे मोनसे सोंलु टेट खुंबायानो खिन्थु खुंनायनि खामानिखौथ' मावनांगौमोन बिथाङा एपॉइंटमेन्ट होनायनि जानाखि एडभार्टाइजमेन्ट मेरिट बेसिसै एडभार्टाइजमेन्ट होनानै मेरिट बेसिसै सिलेक्शन जागौमोन बेवहाय 19,000 कैंडिडेटफोर टेट पास जानाय दङ गासिबनोबो साख्रि होनांगौ बे जोंनि दाबि नङा एटलिस्ट एडभार्टाइजमेन्ट होनांगौ मेरिट वाइसै सिलेक्शन जानांगौ आरो एपॉइंटमेन्ट होनांगौ जिहेतु जोंनि बीटीसी आवहाय गोबां सिंगल टीचारनि प्रब्लेम जानानै दङ जीरो टीचारनि प्रब्लेम जानानै दङ आरो जायनि थाखाय जोंनि बीटीआरनि हालामावहाय क्वालिटी एडुकेशन होनांगौ बे क्वालिटी एडुकेशन होनांनायनिफ्राय दिनैहाय वंचित जानानै दङ जोंनि बीटीआर हालामनि फरायसाफोरा बेखायनो आङो बीटीसी गभर्नमेन्ट आरो लोगोसे बीजेपी गभर्नमेन्टखौबो आङो खावलायो जे बीटीसी आवहाय दिनैहाय यूपीपीएल बीजेपी आरो एजीपी एलायन्स गभर्नमेन्ट दङ सेन्ट्रेलाव बीजेपी स्टेटआव बीजेपी आरो बीटीसी आवहाय एलायन्स गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ अब्ला यूपीपीएल गभर्नमेन्टआ जेसेबां दायित्व दङ बीजेपी आबो एसेबांनो दायित्व दङ ओंखायनो आङो बीजेपी गभर्नमेन्ट आरो यूपीपीएल गभर्नमेन्ट मोननैखौबो खावलायो जे बिथांमोना जिहेतु कोaliशन गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ बीटीसी आवहाय थाबैनो टेट क्वालिफाइड कैंडिडेटफोरनो अपॉइंटमेंट होनायनि प्रसेसखौ खालामनांगौ आरो एडभार्टाइजमेन्ट होनांगौ बे डिसेम्बर मान्थनि गेजेरावनो बेखौनो बुंनानै आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बे एसआईयूनि खोथायाथ' दिनै गोदान नङा एसआईयूनि खोथाया प्रमोद बर'आ जेब्ला गभर्नमेन्टआव फैदों गभर्नमेन्टआव फैनानै एडुकेशन डिपार्टमेन्टखौ जेब्ला गाव आखायाव लादों बे समनिफ्रायनो बे एसआईयूनि खोथाखौनो बुंगासिनो दङ एसआईयू एप्रुवल मोनाखै होननानै नाथाय एसआईयू एप्रुवला मानि थाखाय मोनाखै
बिथांमोना फाइनान्स डिपार्टमेन्टआव थांनानै खामानिखौ मावहैयाखै नामा SIO हरनाय मोननै कपि दं आंनि आखायाव बेवहाय दा मोनसे जाहैबाय 1216 आरो मोनसे जाहैबाय 667 दा बे SIO एप्रुभालखौ दिनैसिम मानो खालामनानै लाबोनो हायाखै SIO दा गोबां बोसोर सिगांनो हरनाय 2021 आवनो हरनाय बियो दिनै 23 इयार्स जोबलाय लांसै जे बिथांमोना जुदि फाइनान्स डिपार्टमेन्टआव जुदि थांनानै लाबोनो हायाखैब्ला बे आरो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जिहेतु BJP जों एलायन्स गभर्नमेन्ट दङ बे BJP गभर्नमेन्टनि जानाखि स्टेट गभर्नमेन्ट बे स्टेट गभर्नमेन्ट BJP जों बिथांमोना सिंजों रिलेसना मोजां नंला नामा बिथांमोना जुदि रिलेसना मोजां मोनब्ला स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जानाखि फाइनान्सियेल एप्रुभाल बिहरनाय बेखौ लोगो लोगो बिथांमोना लानानै फैनो हानांगौमोन मानो हायाखै दिनैहाय बोसोरनै बोसोरथाम जालायलांसै बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेखायनो आङो खावलायो बिथांमोना जे एडुकेशन डिपार्टमेन्टखौ जुदि सामलायनो हायाखैब्ला बा फाइनान्सियेल एप्रुभालखौ जुदि लाबोनो हायाखैब्ला बे कपिखौ जोंनो हेन्डअभार खालामदो टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनो जों अफिसियेलि थाबायनानै जानाखि एडुकेशन डिपार्टमेन्टनि खामानि दंमोन फाइनान्सियेल एप्रुभाल लाबोनो जानाखि हरनायमोन बेखौ जोङो BTC नि एडुकेशननि डिपार्टमेन्टनि जानानै जोङो बे खामानिखौ मावनानै लाबोनोसै बेखौनो आङो खावलायनाय थाबाय